बयनिसिमबो जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जालांबाय जे सनितपुर जिल्लानि बिथांजो रुंसारि आलारि बसुमतारिया दाख्लै 28 जुननि खालारखालि लामायाव गंसे गारिजों जाब्रबथायाव बिथाङा एसे देहायारि दुखु मोनदोंमोन आरो बेखौ नोजोर बोनानै न'खरनि आरो जोंनि खाथि खालानि मानसिफ्रा देहा फाहामसालियाव लांदोंमोन गुवाहाटीयाव स्वागत मेडिकेलाव। नाथाय बिथांखौ जोबोद फाहामथाय होनो नाजानायावबो बिथाङा माने मोजां देहा सिबिगिरि होफैनाखिसै। बिथाङा मैया बेलासे रुंसारि जालांबाय। जों जोबोद दुखु नांदों। बिथाङा बा बिथांजोआ जोंनि बर' माहारिनि थाखायल' नङा, सुबुं माहारिनि थाखाय बिथाङा हारिमुनि आयदायाव गोबां खामानि मावलांबाय। जोंनि मिथिनायाव बिथांजोआ दुलाराय बर' फरायसा आफादनिबो हारिमुनि आफादगिरि जानानै बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिथाङा मोनफ्रोमबो जांख्रिखांनाय समाव जुथुमा जनायफोराव मेथाइ खननानै बयखौबो मोनसे देहाखौ गुदुं खालामहोदोंमोन। खामानि मावनायाव जथेस्थ'खिनि देहाखौ गुदुं खालामनानै बिथाङाबो मेथाइनि गेजेरजों खामानि मावदोंमोन जोंनि मिथिनायाव। आरो आं बिथांखौ मिथिनाय बायदियै थांनाय 2015 मायथाइनिफ्राय आं बिथांखौ मिथिदोंमोन जे जोंनि भेरगाव जिल्ला दिसानि सिङावनो थानाय प्रडिउसार बिथां लकेश्वर बसुमतारी बिथांजों दिहुनजानाय बोराइ बाथौनि महिमा बे सावथुनाव बिथाङा मेथाइ खनदोंमोन आफा बोराइ बाथौनि मुङाव। बे मेथाइआ बेयाव दोंनै मेथाइ खनदोंमोन। बे दोंनै मेथाइआ दिनैसिम जोंनि बर' माहारिनि गेजेराव बा बाथौआरिफोरनियाव दिनैसिम रिंखांबाय थायो। माने जेरावबो जों खोनानो मोनो आय अ आफा बेबायदि मेथाइफोरखौ अ आफा माने जों खोनानो मोनो। बिनि उनाव बिथांखौ गोबां लाख लाख सुबुङा सिनायदोंमोन, अनसायदोंमोन आरो बिनिफ्रायनो जोंबो सिनायदों। आरो बेजों लोगोसे बिनि उनाव मोनसे आबुं सावथुन आरो दिहुनबावदोंमोन जेराव बाथौ थान्दै 2016 मायथाइयाव बेयावहायबो बिथाङा मेथाइ खनदोंमोन आरो बे सावथुनाव आंबो फाव खालामनो खाबु मोनदोंमोन। आरो लोगोसे 2017 मायथाइयाव दागो होननाय मोनसे बर' सावथुन दिहुनदोंमोन, आबुं सावथुन। बेवहायबो बिथाङा मेथाइ खनदोंमोन आरो बे सावथुनाव आंबो आबुं सावथुनाव फाव खालामनो आं खाबु मोनदोंमोन। जोबोदैनो गोजोननाय मोनदोंमोन आरो बिथांखौ बै समाव लोगो मोनदोंमोन। बिथाङा जोबोद माहि गुरैमोन आरो बिथाङा हारिमुनि बिथिङाव जोबोद खामानि मावबोबाय। नाथाय दिनै जोङो जोबोद दुखु नांबाय बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरा जिउ गोमानायाव। आरो बिथांनि जिउ गोमानायाव जोंनि बर' माहारिनि हारिमु सिबिनायाव बा हारिमुनि खामानि मावनायाव मोनसे सुफुंख' हायै मोनसे खहा जाबाय होननानै आं सानो। आरो दिनै बिथांनि जिउमाया जाहाथे जेरावखि थाया मानो बेवहायनो गोजोनै थाथों आरो बिथांनि मावना गालांनाया अरायबो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव गोजोरै थांनानै थाथों बेखौ मिजिंथिनानै जोंनि बर'नि मिरु महरगिरि आफाद एबा बिसाया बिथोन हरदों जे मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोरा आलारि बाथि फोजोंनानै बिथांनि सावगारिनि सेराव धुप धुनायसो सावनानै इसोरनि सेराव आरज गाबनांगौ। आरो बे हिसाबै दिनै जोंनि बर' माहारिनि जेसेबांखिनि जों बर' महरगिरि आफादनि जिल्ला आफादनिफ्राय लानानै मिरु आफादसिम बिथांनि मुङै आलारि बाथि सावदों, धुप सावदों, धुना सावदों। आरो जोंबो भेरगाव जिल्ला महरगिरि आफादा दिनै बिथांनि मुङाव जोङो आलारि बाथि फोजोंदों आरो जों आसा खालामदों दिनैनि बे आलारि बाथि सावनायनि गेजेरजों जों बिथांनि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै थांनानै थायो जों मिजिंथिबाय। आरो जों जाहाथे बिथांनि मावना गालांनाय बायदि आरो बिथांनि मुंखौ जों अरायबो गोजोर खालामनानै जों लाखिनो जों नाजागोन आरो जोंनि सुबुं माहारिया अरायबो नाजानांगोन। आरो बेवहाय जों बर' माहारिया बयनिख्रुइबो बांसिन दायित्व दं होननानै आं सानो। आरो बिथांनि मावना गालांनाय जिथु आदब खायदा, बिनि गारां, बिनि मेथाइ खननाय, बिनि सिस्टेमफोरखौ जाहाथे जोंनि उथिफुनाय जिखिना जाखांफुनाय महरगिरिफोर बिथांमोना मोजां मोनसे आब्रुथिजों मावलांगोन आं बेखौ मिजिंथिबाय।
जायखिजाया जोबनायाव आङो बयखौबो आं साबायखर बावदों दिनै बिथांनि जानानै बयबो इसोरनि सेराव आर'ज गाबनायनि थाखाय गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।